BBCA गुजिद'थि बोसोरसालिया जथुमाखौ मेहेरगोनाङै खुंदों। BBCAनि ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बेंगालर बेरियान बाप्टिस्ट बाइबेल कलेजनि लोगो आफादगिरि रेभारेन्ड जहानन सेल्ली आलासिनि गेजेरजों ह'सेयानि 6 बालाबसे सिरि थुदो जोङो फोरबुनियाव थांफिनदिनि बे आयदाखौ लानानै थांनाय 10 अक्ट'निफ्राय दिनै 12 अक्ट'सिम चिरां जिल्ला थुक्राझारनि BBCA मिशन कम्पाउन्डआव मेहेरगोनाङै 96थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। बे जथुमायाव गोबां रोजा रोजा ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बाहागो लायो। दिनैनि जथुमायाव गाहाय आलासि नुजाथियो MLA जिरन बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि, MLA जयन्त बसुमतारी, EM रनजित बसुमतारी, MCLA जेम्स बसुमतारी, EM रेवरेवा नार्जिनारि आरो गोबां ख्रिस्ट' सिबियारि आलासिफोरा नुजाथियो। दिनैथ' जोबोद मोजां जाबाय। जोंनि BBC बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बे दैदेननाय बिराद गिदिर क'क्राझार आरो चिरां आरो गुबुन जायगानिफ्राय अल आसामनिफ्राय दिनै नुजाफैदों। बांसिनै क'क्राझार आरो चिराङा बेस खालामो बे एस'सिएशनखौ। फुराना 100 बोसोरनि बारलांनाय फुराना गिर्जाफोर बेवहाय जथुमो, बोसोरै जथुमो। आंखौबो दिनै हांख्रायहरनायखाय आङो बेयाव फैदों। फैनानै आङो जोबोद मोजां मोनदों जे जिउनि मोदोमनिथ' जोङो जाबाय थायो, मोदोमनि जोङो सानफ्रोमबो जायो, गानो जोमो, रंजायो, धोन दौलत दं, फुरथि खालामो। नाथाय ख्रिस्टानफोरनि जेनोखि मेन उद्देश्य बे उद्देश्यआ जाहैबाय जिउनि थाखाय। जिउआव नोङो गोथाङै थायोब्ला मोदोमावबो मोनदेरनाय दङ। दा थैखांनायनि उनाव जोङो बेखौनो फोथायो जायफ्रा इसोरनि थिननाय बायदि गाहामखौ मावगोन, गुबुननि थाखाय गाहाम मावगोन, बियो माने सोरगो रायजोआव बे थैनायनि उनाव थांनो मोनगोन। आरो सोरगो रायजोआ जोबनो गैयै जुगे जुग बे सोरगो माने सोरगो रायजोआनो एभारलास्टिं लाइफ जायखौ होनो। नाथाय जायफ्रा बे संसाराव दुश्मननि खामानि मावगोन, गाज्रि मोननाय खामानि मावगोन, गावजों गाव थुनज्लायनाय खामानि मावगोन, पाप खामानि मावगोन, बेफोरबायदिया माने नोरगआव बियो थांनांगोन। आरो अबथिरा जोङो गोबां दिनै थैलांनायखौ दिनै जोङो मोननो हायो आरोखि। मानसिफोरखौ गोबां मानसिफोरखौ अबथिरा लोंनाय जानायजों, गारि मटर एक्सिडेन्टजों, ड्राग्स जानायफोरजों जेयो माने एन्टि ससियेल, गावनि थाखायबो खहा, बिमा बिफानि थाखाय खहा आरो गासै समाजनि थाखाय खहा। दा बेफोरखौनो जाहाथे बयबो इसोरा जिसु ख्रिस्ट'आ खालि ख्रिस्टानफोरनि थाखायल' नङा, बे बयबो जेसेबां संसाराव मानसिफोर दं बिनि थाखाय, बे मानसिफोरनि थाखाय गोजोननायखौ हानो आरो जिउखौ बासायनो थाखाय फैदोंमोन। बेनिखायनो बयबो मोनथिथों होननानै बिदिनो जोङो प्रग्रामफोरखौ खुंबाय थायो। दा दिनै BBCआबो दिनै एनुवेल कनफारेन्स, दिनै बे जोबथा सान, दा हरावनो जोबसिगोन, बिदाय जासिगोन। दा जोबोद मोजां मोनदों। आलासिया जोंनि बेंगालरनिफ्राय रेभारेन्ड जहानन सेल्ली, भाइस प्रेसिडेन्ट बेरियान बेप्टिस्ट बाइबेल कलेज एन्ड सेमिनारि बेंगालरनिफ्राय लाबोनाय जादों। बिथाङा जोबोद मोजां इसोरनि रावखौ होबाय। गिबियावनो आङो बर' खौरां बड'लेण्ड निउस नोंथांमोननि बे चेनेलखौ आं हामबाय होननानै बुङो। नोंथांमोननि जुगेदि आङो दिनैनि बे जोंनि गेवलां जथुम्मानि सोमोन्दै दुलाराय रायजो राजाफोरनो आङो फंनैसो खोथा, जोंनि साननाय हनायखौ मिथिहरनो आरो आंनि गोसोनि गोजोननायखौ फोरमायनो बे खाबुखौ मोनबाय। आरो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आङो जोंनि बे सभानि कनफारेन्सनि सोमोन्दै मिथिहोनो थाखाय आं आखायाव लानाय जाबाय। जोङो थांनाय 10 तारिखनिफ्राय दिनै बे जोबथा सान, बे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो बे एनुवेल कनफारेन्सखौ आखायाव लादोंमोन। आरो बियो जोंना खुंगाथि 96 जाबाय। 96 जों 100 इयार्स खालामनोसै, बावैसो 27आव जोंना 100 इयार्स जागोन। बे जथुम्मानि गेजेरजों
जोङो दुलाराय जोंनि ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोननि थाखै मोनसे जिउआव मोनसे आवगायबोनाय लुखांफिननाय आरो दावगानांगौनि थाखाय थांखि लानानै जोङो खुंनाय जादों। बेनिखायनो जोंनि बेनि गाहाय थांखिया बेनोमोन, काम लेट आस रिटार्न टु द लर्ड। फै जों जोंनि सोरजिगिरि इसोर आफानि खाथियाव जोङो थांफिननि। बे आयदाखौ लानानै जोंनि दुलाराय खृष्टानफोरनि गेजेराव मोनसे गोदान सिमां जौगाखांनायनि हाबाफारि लानानै, न'खर खांनायनि थांखि लानानै, गोजोन थासारिखौ जोंनि ओनसोलाव बोरै एरहोलांनांगौ बेखौ जोङो लानानै जोङो बे सानथामनि हाबाफारियाव जोङो फोरोङै जोङो मिथिहोबाय। जोंनि बुंथिगिरिया बे बाथ्राफोरखौ बुंफैबाय आरो गोबां मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ खोनानो मोननानै जिउआव मोनसे इन्सपिरेसन बिथांमोना मोनलांबाय। आरो आं आसा खालामो खोनानाय साफ्रोमबो मानसिफ्रा गावसिनि जिउआव माखासेया खोनानायल' नङा, मावनांगौबो थायो। बिथांमोना बे खोथाफोरखौ जिउआव बाहायगोन आरो फैगौ दिनफ्राव जों बिनि फिथाइफोरखौ लासै लासैनो नुनो मोनगोन। जोंनि गाहाय आलासिया जोङो बेंगालरनिफ्राय लिंहरदोंमोन। बिथांनि नामा रेभारेन्ड जनान शेली। बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट बेरियान बाइबेल कलेज एन्ड सेमिनारि होननायनि। बिथाङा जोबोद रोंगौथि गोनां आरो बे आयदायावहाय सुबुं दाखांनाय, समाज सिबिनाय, मानसिफोरखौ लुखांनाय आयदायावहाय बे कलेजनि गेजेरजों बिथाङा गोबां स्टुडेन्टफोरखौहाय बेबादि फोरोंनानै बेबादि गोरों खालामदों, आखा फाखा खालामदों। बेबादि फुल अफ एक्सपिरियेन्स, मेन अफ वर्ड, एक्सेलेन्स इन स्पिकिं, बेबादि आबुं रोंगौथिजों थानाय बिथाङा। आरो जोंनि बे सभायाव फैनानै बिथांनि बुंनाय फोरोंनायजों जोंनि मानसिफ्रा गोबां आसिरबाद मोनबाय। नैबे एनुवेल कनफारेन्सआव खैसोजनसो मानसिफोरा बाहागो लाफैदों? थांनाय फ्राइडेआव जागायजेनदोंमोन। बे समाव जोंना मानसिफ्रा एसे खममोन। ओमफ्राय मैया एसे बांसिन जादों। ओमफ्राय दिनै बे सानजौफु सानाव गैयालाबो माने 20,000नि बारा, 20 to 30,000 मानसिफ्रा जमा जाफैबाय। दिनैहाय बांसिन जानायनि जाहोना जाबाय, जोंनि जेसेबां गिर्जाफोर दं बिसोरो फुङावनो न'आव गिर्जाखौ खालामनानै बे 12थानि सेसनावहाय बिथांमोना लोगो लाफैदों। आरो बिनि अनगायैबो जोंनि हांख्रायनाय मथे दाब दाब जायगानिफ्राय जेसेबां हायो एसेबां बिथांमोना गारि घरा लानानै फैदों। ओरै अदालगुरिनिफ्राय फैदों, ओरैहाय डिमापुरनिफ्राय फैदों, ओरैहाय अरुणाचलनिफ्राय फैदों, ओरै नेपालनिफ्राय फैदों, बेंगलनिफ्राय फैदों, ओमफ्राय ओरै गवालपारा दुधनै बे एलेकानिफ्राय फैदों, बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। बिथांमोनाबो जोंजों ज' लोगो लाफैबाय। बेनिखायनो नैबे सानजौफुनि गिर्जायावहाय सुबुं सानखोआ बांसिन जादों आरो बिथांमोना बयबो फैनानै जोंखौ सहयोग होबाय। आरोबाव मोनसे जोबोद जों गोजोननाय मोन्दों, जोंनि बे खाथि खालानि जेसेबां MLAफोर दङ, EMफोर दङ, ओमफ्राय MCLAफोर दङ, जायफोरखौ जोङो हांख्रायनो मोनबाय। ओमफ्राय बिथांमोना जोंजों लोगोसे फैनानै गावसिनि सुबुरुनथाइ होनायजों जोंनि रायजो राजाफोरखौ बानजायलांबाय, गावसिनि गाहाम मोननायखौ खोन्थालांबाय। बेफोर गासैबो मानसिफोरनि गाहाम हामलायनाय, मोजां बाथ्रा खोथा बुंनायजों जोंनि बे जथुम्माया मेहेरगोनां जाबाय। बेखायनो आं आरोबाव गासैबो सफैनो हानाय रायजो राजाफोर, जोंनि हादुंग्राफोर, जोंनावहाय माने MLAफोर फैदों, EMफोर फैदों, गासैबो बिथांमोनखौ आरोबाव आङो खेबसेबाव नोंथांमोननि जुगेदि आङो हामबाय होनना बुंदों। जोङो कृतज्ञ। बिथांमोनहा टाइम बहुद बेस्थ', अब्लाबो जोंखौ अननानै, बे ओनसोलाव थानाय रायजो राजाखौ अननानै बिथांमोना दान्दिसे सम जोंजों लोगोसे खाथायफैनानै जोंनो गावसोरनि गाहाम मोननाय, मोजां मोननाय आरो सुबुरुनथाइफोरखौ जोंनो होलांबाय। जोङो गोसोआव लागोन।